ब्लाउसखौ गिदिर नुखादों होनबा आंना बिदि गिदिर सेम नांगौ नै बैनो आंनि दख'नाया मादि जाखो नुवाखै आंनिखौ गिदिर एसे गिदिर मोदानजोब्बायसो मेला बेरायनो फैदों जोंहा ओमफ्राय माबा दाम खमनि नालाय मबाइला सामसुं जोंथि बाथिसो नुजोब्बाय दिनैसो फार्स्ट बेरायनो फैदों फायोना लाथ'नांगोन दा फावदो ओइ मबाइल कभार नांगौमोन दासो टाउन मोनफैदों फैसा गस्ला गानदों जोंहा दख'ना गानदों नोंस्रा सानैजों गस्ला गानदों जोंहा दख'ना गानदों लाइटजों नुदों नोंनि मोखांखौ जों दायो मोनफैबाय फुजाखिनियाव ओमफ्राय लांदां लांदांथार आरोना इखिजाय बै माबाखिनियावसो सेर जागोनदां जोंहा सानैजों दख'ना गाननाय बैस्रा सानैजों गस्ला गाननाय थफि मोनसे मोनसे बायनानै हमलायदो आरो आं नंगौना नङा नोंदोंब्रा गस्ला बासिदों बिथांमोना 100-100नि गस्ला बासिदों गस्ला लंपेन्ट दे लादो दे बासिदों बासि दावरो बेहा बेपारी पुतला बेपारी जादों ना मबाइला नै मबाइला बायासै नोङो हा मा मा जादों जा मानसिखा हरैबा हरैबा मा बायखो जोङो टपला टपलि मिथाइ जानो हाबाय जरायना होदो जोबगोन ससे दाखालिनिखौबो होगोन दिनैनिखौबो होगोन आरो गाबोननिखौ बुंबालाय मानसिफोरा फुननाय बैखि सानै दंबावो देलायगासिनो बाय बाय टाटा आङो दायो उखुन्दैनि मेथाइ जागोन नोंथांमोना थादो बेरग'नि ब्लगाव थानाय नङाना दानो थुबसिराव माया आइ समायदो मोजां गिदिरथार खोमाया आं खाल्ला खालागोन मोजां नुदोंथ' लादो खालामलाय ओरै दाब्लां खिनिखौ दे बन्द' खालामथ'नानै बानायफिन दे
collection. Crowd udah dah. Oh ya silap jawab apa sih ini nggak? Silap jawab apa? Oh nih makan lah sebaik apa? Mama jai jalan kemana? Ini. Amin tuh. Malah lekha bisa nggak salah. Orang udah jigra gue tora. Itu kucing tuh jangan kucing gue ini. Ayo gue juga tangguh aku sih gue juga masih pindah kan ini dah. Oh, mama game kayu. Mereka semua mau cari lo. Mobile beralih mau usaha malah. Bawa ke sini lah. Farsi gue juga farsi kayak jamai. Mari dah aku ini. Ini mana ya? Masih oprah ini dah lah. Bermakan Rio. Sebentar. Kau sedengar baik. Kau sudah bismillah kan? Bismillah kayak. Oh ini ya speed gini dah baik kan? Wah ini lasik gini dah tuh. Orang tua macam mana? Pengen apa nak? Apa ini? Ramai. Dari mana coba? Oh, di bawah jangan namu malah. Kaya wala ini sa kostado kan sobi mo la potok lang kasi. Manja.